बिजनेसबो खालामो आरो गभर्नमेन्टनो अडिट फिसबो होयो गभर्नमेन्टनो अडिट फिस होयो जोंनि दा नैयाव जेसेबांखिनि दिनै बेस्ट पारफरमेन्स खालामनाय 25टा ससाइटि दं डिस्ट्रिक्ट मोनसेयाव मोनबाहै जों सेलेक्सन खालामदों बेस्ट पारफरमेन्स बिथांमोनखौ बरायदों आरो बिथांमोना गभर्नमेन्टनो माने इयारलि प्राइमारि कोअपारेटिभ ससाइटिया 500 अडिट फिस होनांगौ दा बेफोर गासैबो आप टु डेट जानानै दं दा ओंखायनो आं खावलायदों जे बिथांमोना जुदि आरोबाव रांखान्थि बिथिङाव एसे गभर्नमेन्टनिफ्राय जुदि मदद मोनोब्ला बिथांमोननि बिजनेसखौ बा कोअपारेटिभ ससाइटिखौ बा बिथांमोननि कोअपारेटिभ ससाइटियाव मिनिमाम 101 माने मेम्बार्स थायो प्रमोटार्स थायो ओंखायनो बिथांमोना बहुत सबनिफ्रायनो 60 सननि 70 सननि बेफोरनि रेजिस्ट्रेसन दङ दा ओंखायनो बिथांमोननि ससाइटिखौ जों फोथांना लाखिनानै जुदि खामानि मावोबा जोंनि बिटिसिआव आरोबाव माने दानाय लुनाय बा हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफानाव गोख्रोंसिन जागोन आं ओंखायनो खावलायदों जिहेतु जोंनि बिफाननि मानगोनां इएम सार दंखायो बिथांमोननि अननायावनो गेजेराव गैयामोन खिन्थु नैबाराव दा सारनि फैनाय लोगो लोगो एसे इनिसिएटिभ लानायखाय जों जोबोद माने डिपार्टमेन्टनिफ्राय धन्यबाद होदों सारमोनखौ गतिके इयुनावबो जाहाथे आरोबाव बिदि रांखान्थि बिथिङावनो जा बा आगजु होनायावनो जा जुदि सापर्ट खालामोबा निश्चय बिथांमोना आवगायना थांनो हागोन आरो थेंक इउ दा आङो क'क्राझार जिल्लानिफ्राय आरम्भ खालामनो नागिरदों क'क्राझार जिल्लाफ्राव आं आरम्भ কৰিব খুজিছোঁ আমাৰ বাঙ্গালপাৰা চিকিৰি চিকলা MBKSS লিমিটেড মহিলা বোৱা কাটা সমবায় সমিতি তেখেতসকলৰ সভানেত্ৰী আৰু সম্পাদিকাক আহি সম্বৰ্ধনা গ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছোঁ আৰু এই সম্বৰ্ধনা জনাব আমাৰ বিভাগীয় ইএম মহোদয় ছাৰে তেখেতক আমাৰ সম্বৰ্ধনা জনাবৰ কাৰণে বা গ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে আহিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছোঁ প্ৰেসিডেন্ট সেক্রেটারি কোকরাঝার ডিস্ট্রিক্ট বাঙ্গালপাড়া সিকিরি সিকলা MBKSS बेनि उनाव कुमगुरी ट्राइबेल डेकोरेटिव टेक्सटाइल कोअपारेटिव सोसाइटी तेखেতসকল আহিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছোঁ মই কোকৰাঝাৰ জিলাৰ कुमगुरी ट्राइबेल डेकोरेटिव टेक्सटाइल कोअपारेटिव सोसाइटी अबे मानसिया हा फैनो होनाय कुमगुरी ट्राइबेल कोअपारेटिव टेक्सटाइल सोसाइटी कुमगुरी ट्राइबेल कोअपारेटिव टेक्सटाइल कोअपारेटिव सोसाइटी को फैनो खावलायबाय आफादगिरि नेहाथारि कुमगुरी बेनि उनाव दङ सिमालुगुरि MBKSS सराइबिल MBKSS सिमलागुरि MBKSS को थांनो खावलायबाय आङो बिथांखौ बरायगोन जोंनि MLA सार थानेश्वर बसुमतारी सारा बिथांमोना सिमलिगुरि बिथांमोना सिमलिगुरि MBKSS कुमगुरी ट्राइबेल कोअपारेटिव को खावलायदों कुमगुरी गैया नामा कुमगुरी फैदो गैया बेनिफ्राय सराइबिल MBKSS बिनि उनाव मैनागुरि क'क्राझार गसाइगावनि मैनागुरि जिसां MBKSS लिमिटेड बिनि उनाव कनकलता बुवा काटा समबाय समिति चिरां काजलगावनि कनकलता बुवा काटा समबाय समिति काजलगाঁৱৰ कनकलता बुवा काटा समबाय समिति দুজনকে আহিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছোঁ সম্বৰ্ধনা গ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে কনকলতা আহিছে দুই নং गिरजान गाँव सानजोरां आइजो दानाय लुनाय तेरिमारी माइनाव बुवा काटा समबाय समिति तेरिबारी माइनाव बुवा काटा समबाय समिति जोंखां हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल कोअपारेटिव सोसाइटी चिरां बिजनी सिमां हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल कोअपारेटिव सोसाइटी चिरां बिजनी आहि থাকিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছোঁ बाक्सा मुसलपुर
अमरावती जोंथिमा BKSS लिमिटेड आयनाश्री दानाय लुनाय समबाय समिति गाम्बारी बुआकाटा समबाय समिति लिमिटेड उत्तर सालबारी शांतिपुर बुआकाटा समबाय समिति लिमिटेड बाक्सा सालबारी अक्सिगुरी बुआकाटा समबाय समिति लिमिटेड बाक्सा सालबारी 아유 꽃집 저 사내로 레몬이랑 사다가 한 통만 잡아. 잘라 맹 길라 당근. बाक्सा सालबारी अमरावती जोंथिमा BKSS लिमिटेड आयनाश्री दानाय लुनाय समबाय समिति गाम्बारी बुआकाटा समबाय समिति उत्तर सालबारी शांतिपुर बुआकाटा समबाय समिति अक्सिगुरी बुआकाटा समबाय समिति आहि थाকক 오늘 타요. उत्तर सालबारी शांतिपुर बुआकाटा समबाय समिति तार पिছত अक्सिगुरी सालबारी मसलपुरन এতিয়া মই তামুলপুৰ সাব ডিভিজনৰ বাক্সা ডিস্ট্ৰিক্ট না তামুলপুৰ জিলা মই নাম কাঢ়ি দিছোঁ হিৰিম্বাপুৰ দানাই লুনাই সমবায় সমিতি अपराजिता बुआकाटा समबाय समिति बुरखांश्री दानाय लुनाय समबाय समिति बैसुमती BKSS लिमिटेड नम्बर 2 जामुगुरी BKSS लिमिटेड तामुलपुर डिस्ट्रिक्ट हिरिम्बापुर दानाय लुनाय समबाय समिति हिरिम्बापुर तामुलपुर हिरिम्बापुर दानाय लुनाय समबाय समिति अपराजिता BKSS लिमिटेड बुरखांश्री दानाय लुनाय समबाय समिति बैसुमती BKSS लिमिटेड नम्बर 2 जामुगुरी BKSS लिमिटेड बाक्सा मुसलपुरर পৰা गाम्बारी बुआकाटा समबाय समिति बाक्सा मुसलपुर गाम्बारी बुआकाटा समबाय समिति मैं এতিয়া उदालगुरी डिस्ट्रिक्टर तामुलपुर हिरिम्बापुर अपराजिता बुरखांश्री बैसुमती नम्बर 2 जामुगुरी उदालगुरी डिस्ट्रिक्टर पर कैसो चंदना बरिकाव BKSS लिमिटेड मरमी BKSS लिमिटेड सुदेमपुरी BKSS लिमिटेड उदालगुरी भेरगांव सब डिविजन पर कटना BKSS लिमिटेड बारदै सिखला BKSS लिमिटेड चंदना बरिगांव उदालगुरी डिस्ट्रिक्ट चंदनार पिছত मरमी BKSS लिमिटेड मरमीर पिছত सुदेमपुरी BKSS लिमिटेड सुदेमपुरी उदालगुरी डिस्ट्रिक्ट सुदेमपुरी उदालगुरी डिस्ट्रिक्ट सुदेमपुरी उदालगुरी भेरगांव कटना BKSS लिमिटेड कटना ग्रहण करिছোঁ बारदै सिखला
BKSS Limited, উদালগুৰি জিলাৰ বেৰগাঁৱৰ কটনা সমবায় সমিতি, গুৱাকাটা সমবায় সমিতি তেখেতসকলক সম্বৰ্ধনা গ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছোঁ।